हेलौ लोगोफोर आं नै दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय आंनि दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय जों गामिनि मोनसे सापात बागानाव नै लोगोफोर सापात बागाना बेनो जोंनि नलबारि गामिनि सापात बागाना नलबारि गामिनि सापात बागानखौ नायदो लोगोफोर एसे जानो हागौ नायनानै नोंथांमोना एसेबां गोजोननाय मोनगोन दानाबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गुडबाय हे लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम लोगोफोर